नोंथांमोननिसिम आरो मोनसे खोन्दो लाना फैलायबाय गोदान मोननाय थामथि खोन्दो बे बाथौ गुरुफोरनि सावगारि बेखेवनाय हाबाफारि गामि कसारिपारा भकतपारा हालामनि सिङाव थानाय उदालगुरि जिल्ला नोंथांमोना नुगासिनो दङ नैया बेखेवबाय आरो मन्दिरनि सिङाव हाबनानै नायदों गासिबो आलासिफोरा नोंथांमोना नुगासिनो दङ नाथाय आं हाबासै आङो जन्था गानना लादों जुथा गानना लादों आरो बेनिफ्राय आं गुबुन दिनाव हायोब्ला नोंथांमोना जुदि नायनो गोसोब्ला कमेन्टआव लिरना हरबानो जाबाय आं दिन्थिनो नाजागोन नोंथांमोना जुदिहाय गोसो दङ अब्लासो दिन्थिगोन नङाब्ला आङो बे जाबायदि ब्लग भिडिअखौ बानायना होबाय बे भिडिअआनो बेखिनियानो थासिगोन आरो नैया राजा साउन्डनि अपारेटर आरो नोंथांमोना नुगासिनो दं बेनिफ्रायनो साउन्डखौ अपारेट बेनिफ्रायनो दैदेनहरगासिनो दं बे अपारेटरा मुंखा खोन्थानो हाथ'लिया नैया मिक्सारा जोबोर गिदिर यामाहा कम्पानिनि आं नोंथांमोननो दिन्थिगोन दा जुम खालामना दिन्थिगोन दसे उनाव नैया बेनिफ्रायनो अपारेट खालामबाय थादों बेलाय बे खनायाव लिरनाय दङ नैया यामाहा कम्पानिनि जोंनि गामिनिनो आरो आंनि न'जों नांजाबनानै बे राजा साउन्डनि बिगोमाया आरो बे अपारेटरा बेनिफ्रायनो साउन्डखौ अपारेट खालामगासिनो दङ बेनिफ्रायनो सामलायहरगासिनो दं नोंथांमोना नुगासिनो दङ राजा साउन्ड गामि कसारिपारा भकतपारा हालामनि सिङाव उदालगुरि जिल्ला सोरबाफोर नांगौब्ला बेनिफ्राय भारा हिसाबै लांनो हागोन जोबोर मोजां साउन्ड आरो नैया गुबुन गुबुन गामिनिफ्राय नुजाथिफैनानै थान्दो बिथांमोना जिरायनानै दङ नैया मनेस्वर बर' फ्रम पुनियागाव बे कृष्णकान्त बर' फ्रम पुनियागाव नोंथांमोना नुगासिनो दङ आरो जोंनि गामिनिबो आलासि आरो नैया बे आनै मालति बसुमतारी बेबो नायगासिनो दङ नैया बेवहाय जिरायनानै प्रियंका बसुमतारी नै आङो केमेरानि एंगोलखौ 360 डिग्रियाव फिदिंगासिनो दं जेथिं जाय जेरै बबे खनाव जना दङ दिन्थिनि सोर बबे खनाव जिरायना दङ हांख्राय जाना लाबोना जानाय आलासिफोरा मुसुखा बेखेवनाय सावगारि बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लानायहै दासिम बे जौसाङाव जिरायफैयाखै आरो नोंथांमोना नुगासिनो दं नै माइनाव हानजा आरो नैया थानसालिनि सिङाव गासिबो दङ आं आरो दिनै सिङाव हाबलिया थानसालिनि बायजोनिफ्रायनो दिखांनानै एसे दिन्थिहरनो नाजादों नोंथांमोननो एसे जुम खालामनि नोंथांमोना नायब्लानो जाबाय मानगोनां आलासि नोंथांमोनखौ जोंनि जौस्राङाव जिरायफैनो थाखाय आं खावलायदों बाथौ गुरुफोरनि सावगारि बेखेवनाय हाबाफारिया जोबना थांबाय दा आलासिफोरनि बिबुंथि दङ नोंथांमोना नायबाय थाब्लानो जाबाय आंबो दिनैसो गिबि खेबनि थाखाय नुदों जिहेथु बेलाय वालाव टाइल्सजों बानायनाय बाथौ गुरुफोरनि सावगारिफोरखौ नोंथांमोना आङो रोखायै दिन्थिनो हायाखैब्लाबो मबाइलजोंसो एसे गोजाननिफ्राय दिन्थिगासिनो दङ नैया टाइल्सजों बानायदों माने सावगारिखौ सेबखांदों टाइल्सआव बेनिफ्राय बेफोरखौ इन्जुराव बेरायाव वालाव लागायना होबाय दिनैनि जिबि गुबै थांखि खालामनानै जि मोनसे मेल खुंदों बे गुबै थांखि जि जोंनि बाथौ गुरुफोरनि जि सावगारि बेखेवनाय हाबाफारि नोंथांनि धोरोमखौ धर्मबाथ्रानि थाखायनो हनै सनातन जगासिनो हराहर जागासिनो बे धरम बेला बे गोथार समावनो आं भकतपारा ओनसोलनि 1 नं कसारिपारा गामिनि नैबे गोथार थानसालियाव फैनानै बेनिबो जानानै आं आफा इसोर बोराइ बाथौनि सेराव दुआय लानानै आरो बयनिबो आफां लानानै रायजो राजानि बोर बिदों जागोन दे मानगोनां दिनैनि बे गोथार बाथौ थानसालि बेखेवनाय आरोबाव
नोंथांमोननि बे ओनसोलनि सासे मैखोम गोहोगोनां लिरगिरि मानगोनां फंबाय लीलाधर ब्रह्मनि बे बरायनाय हाबाफारियाव दासिमलागि नुजाथिफैनो हानाय मानगोनां आलासि नोंथांमोन बे भकतपारा आरोबाव बिश्वकर्मानि आइजें आइला हाथुरि बायथालि गिरिमिट माने बिश्व खनिकरनि जिबिलाक जिनिस बेफोरबो आरो आबादनि थाखाय आबादारि हिसाबै नांगोल जुंगालनि मै गासैबो बर'फ्रा लोगोआव लाबोजोबदों होननानै बुंदोंमोन आरो बिश्वकर्मानि बरदाना बेनिखायनो बर'आ गिबियै इटा बानायनाय मिस्ट्रि बर'निसोमोन जारिमिना फोरमायदों इंराज राइटारफ्रा बुंनानै गालांदों आरो इटा दानानै इटाजों न' खानानै बर' रायजोफ्रा न' लुनानै थानाय होननानै फोरमायदों बेवहायनो आङो नोंथांमोननि बे जायगायाव सासे बिश्वकर्मानि बरदान मोननाय मानसि दं होननानै आं गिबियाव फोरमायदों मानो नङा जाखो रायजो राजाखौ आं ओंखाम जानो आं खावलायखाबाय आरो मोनसेबाव मोसानो नागिरदों मोसानायनि मुङा दाहालनो दाहाल नोंथांमोना नायबाय थाब्लानो नुगोन दाहालखौ बोरै मोसायो नायबाय थादो दायो मोसागोन बिथांमोना दाहाल रायदों सिबनाय दाहाल रायदों सिबनाय मोसागोन नै दायो भकतपारा खेराइसालि हारिमु आफादनि दाहाल रायदों सिबनाय मोसानाय दिन्थिफुंनाय आं खावलायबाय Viva, viva.